मैया 27 एप्रिलाव BTCनि सासननि जि माने टेन्योर समा जोबनानै थांबाय आरो बेजों लोगोसे संबिधाननि नेमखान्थि बायदि जोंनि आसामनि गभर्नर प्रफेसर जगदीश मुखिया गावनि गोहोखौ बाहायनानै संबिधाननि दहाय लानानै बिथाङा BTCखौ सामलायनो थाखाय आखायाव लाबाय। आङो 32 नं हरिसिङा समस्तिनि BJPनि बिजाथि महरै आङो बिथांनि जि हाबाफारि आङो बेखौ गिबियावनो गोसो गोरबोजों बरायदों एबा वेलकाम खालामदों। मानोना सासे गभर्नरा रावनिबो पलिटिकेल पार्टिनि नङा, बिथाङा सासे गेजेरनि मानसि आरो बिथाङा हादोरनि संबिजितनि दहाय लानानै खामानि मावो आरो गावनि गोहोखौ बिनि गेजेरजों बाहायनानै आं सानो जोंनि BTC ओनसोलाव मोजां मोनसे खुंथाय बिथांनि गेजेरजों फैगोन। बिथाङा सासे निउट्रेल मानसि, रावबो पलिटिकेल पार्टिजों बिथाङा इनफ्लुयेन्स जानाय बा गोहोम खोख्लैजानाय बेबायदि सुबुं नङा। आङो बेनिखायनो सानदों फैबाय थानाय जेसेबांखिनि सम बिथांनि आखायाव जोंनि BTCआ सामलायजागोन, बैखिनि समा जाहाथे फ्रि एन्ड फेयार, जोबोद मोजाङै जाहाथे कारापसन फ्रि मोनसे गुड गभर्नेन्स बिथाङा होनो हायो जोंनि BTC ओनसोलाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन सुबुं माहारिनो बिथाङा जाहाथे मोजां मोनसे खुंथाय होनो हायो। आङो बे बाथ्राखौ माने आसा खालामदों आंनि गावनि फारसेनिफ्राय। नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आङो हरिसिङा समस्तिनि साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजा एबा गुबुन गुबुन हारिनि जिखिनि थागिबि मानसिफोर जोंनि हरिसिङा समस्तियाव दङ, आं बयखौबो खावलायदों जे सरकारनि जिथु लकडाउननि नेमखान्थि बेखौ बयबो जाहाथे मानिनानै सोलियो। गावनि न'आवनो थानानै गावनि जिउखौ बासायनायजों लोगोसे जोंनि हादोरखौ बा गावनि देशखौ जोङो बासायनांगोन आरो बयबो बेखौ साग्रिद जानानै थानाया मोजां। मास्क बाहेरायाव ओंखारोब्ला जाहाथे मास्क गाननाय बा हारसिं थानाय बा एसे जानथायाव थानाय, टाउन सोहोराव ओंखारलांबा गोजान डिस्टेन्स मेनटेन खालामलायनाय, ससियेल डिस्टेन्सिं जायखौ जोंनि सरकारा बुंबाय थादों, जोंनि हादरनि प्रधान मन्त्रि बिथां खावलायनाय लोगोसे जोंनि सरकारा खावलायनाय जि बाथ्रा बेखौ जाहाथे बयबो साफ्रोमबो साग्रिद महरै मावफुङो। मानोना जों गिबियाव गावखौ बासायग्रोनांगोन। गावखौ बासायनो हायोब्लासो जोङो गावनि जाथि धोरोम हादोर गावनि देशखौ जोङो बासायनो हागोन। दा बे थिननाया माने सोरखौबा नारसिननाय जानो नाङा, बे थिननाया जादों माने गावनो गाव बुजिनानै बयबो गावखौनो माने बासायनो थाखाय सांग्रां जानो थाखाय आङो साफ्रोमबो जोंनि हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ आङो हरिसिङा समस्तिल' नङा, दुलाराय आसामनि जोंनि साफ्रोमबो जोंनि हारिनि बर' फिसाफोरखौ आङो गुरै खावलायदों। दाथ' इलेक्सननि सम नङा, इलेक्सना दायो माने फर द टाइम बिं सासपेनसनाव दङ। इलेक्सना माब्ला जागोन बेखौ रावबो बुंनो हाया। खिन्थु इलेक्सन जानाय समहालागै जोंहा माने लकडाउना दायो 3 मेसिम सोलिनानै दंथ'यो। थामथि खेबनि थाखाय फोसावनाय जागोन ना जाया बे खोथाखौ दाबो क्लियार नङा। हयथ' जोंनि सरकारा डिसिसन लागोन। जेब्लासिम सरकारा लकडाउननि हाबाफारिखौ फोसावनानै दोनो बै समहालागै जाहाथे साफ्रोमबो सुबुङा, आं दहायनो बुंदों, गावनि जिउखौ बासायनो थाखाय साग्रिद जानानै थायो। खनले साबोनजों आखाइ सुनाय, बाहेरनिफ्राय थांना फैयोब्ला माने जोंनि मानसिफ्रा जाहाथे न'आव हाबनायनि सिगां गावनि ड्रेसखौबो बाहेरायावनो खुनानै साखोन सिखोन खालामनाय, आखाइ सुनाय आरो खुगायाव मास्क गाननाय बायदि हाबाफारिफ्राव जाहाथे जोंनि मानसिफ्रा सांग्रां जायो। आरो बेखौ जाहाथे फोथायनानै बयबो लालांबाय थायोब्ला गिबियावनो गावनि जिउ, गावनि न'खर, गावनि समाज, गावनि गामि जोङो बासायनो हागोन। जोङो नैबे जिथु कर'ना भाइरास COVID-19 बियो जोबोद गिलु बालु, दस्रा बेराम बायदि नङा। दा बेनिखायनो बे बेरामाव दासिमबो भेक्सिन माने जेसेबांखिनि हादोरा सेस्था खालामदोंब्लाबो भेक्सिन दिहुननायाव साक्सेस जायाखै। जेब्लासिम भेक्सिना ओंखारा अब्लासिम जोङो माने जोबोद सांग्राङै सोलिनानै थानांगोन। आङो बयखौबो माने जोंनि रायजोफोरखौ खावलायनाय जाबाय। 32 नं हरिसिङा समस्तियाव थांनाय समाव जिहेतु BPFनि सरकारा बा BPFनि बिजाथि बिथांमोना गोबाव सम दैदेनबोबाय। ओरैनोथ' बे सोंथिखौ सोङोबा रायजो राजाफोरा बांसिन मोजाङै बुंगोन। दिनैथ' नोंथांमोना उदालगुरि जिल्लायाव खनले जब कार्डनि जिथु निउज माने प्रतिदिन टाइमाव ओंखारदों, निउज माने 24 ओंखारदों, टाइम 8आव ओंखारदों, गुबुन गुबुन निउज चेनेलफोराव माने फोरमायनाय जादों। मानोना जब कार्डनि जिथु केलेंकारि बेनो फोरमान होयो जे माने BTC खुंथायाव BPF सरकारनि जि BTC खुंथाय हरिसिङा समस्तियाव रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया। आरो नोंथांमोना सोरगिदिं नायबा नुगोन जे BPFआ गावनो बा त्रिदिप दैमारिया गावनो माने तयार खालामनाय मा मोनसे आसनि दङ दिनै? जेबो आसनि गैया।
ना बिथाङा दिनै जोंनि आनएमप्लयमेन्ट जेनेरेशननि प्रब्लेमखौ मालाबाबो सुफुंनो हायाखै बोसोराव 7-6 जन मानसिखौ साखरि होनाय आं खोनाफेराखै माने ट्रिक दिमारिखौ आरो दा दिनै बिथांमोना पलिटिक्सनि नामाव पलिटिक्सल' खालामो पलिटिक्सआ अनलि माने पावारनि थाखायल' खालामनाय जानाङा पलिटिक्सआव माने समाज डेभेलपमेन्ट सोलोंथाइनि डेभेलपमेन्ट थानांगोन बेवहाय माने लामा दलं बायदिसिना माने डेभेलपमेन्टनि खामानिया थाखानांगोन आरो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बेजों लोगोसे माने यां जेनेरेशन जोंनि इयुथ सामखौ बोरैहाय माने बिसोरनो केरियारखौ दाफुंनानै होनो दा बेबायदि माखासे आसनि बिथांमोनाव जेबो नुवाखै आरो जि मोनसे मोननै खामानि सोलिदों डेभेलपमेन्टनि बेफोर गासैबो सेन्ट्रेल स्किम गोजा दिनै MGNREGAथ' सेन्ट्रेलनि मोनसे स्किम दिनै PMGWASनि जि लामा मोनसे मोननाय जादों टटेलि बियो माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माखासे पेकेजनि गेजेरजों फैनाय दा BTCआ निजा हिसाबै खामानि मावनाय जों जेबो नुवाखै जेबो गोदान स्किम बेयाव नुनो मोनाखै दासिमहालागै थेवब्लाबो BPF हानजाया बिथांमोना बुंदों थ' बिथांमोना माने बिदि बारे बारे बुंबाय थानाया पावार हांग्रिसो नांगोन मानोना दिनै बयबो मिन्थिखागौ दिनै जोंनि यां जेनेरेशनाबो माने फेसबुक ससियेल मिडियायाव बुंगासिनो दङ जे इलेक्शन नटिफिकेशन ओंखारनायनि उनाव केन्डिडेटसारा एक्सेप्ट जाखांनायनि उनावबो दिनै माने आरोबाव एक्सटेनसननि बाथ्राया बोरै फैनांगौ दा गभर्नरा जोंनि संबिधाननि माने बिथाङा हेड रावनोबो एक्सटेनसन खालामनानै होनो हाया बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादों जुदि इलेक्शन नटिफिकेशन ओंखारामोनब्ला जुदि केन्डिडेटसारफोराबो एक्सेप्ट जायामोनब्ला हयथ' बेयाव माबा मोनसे गोदान राहा लामा हयथ' एक्सटेनसननि मोनसे प्रभिजन थागौमोन जानांगौ आरो दा बेनिखायनो बिथांमोना संबिधानाव मा लिरनाय दङ मा लिरनाय गैया बेखौ मोजाङै बुजिना लानाया मोजां ओरैनो बिथांमोना गावसोरनो पलिटिकेल पार्टिया पावाराव दं होननानै प्रेसार होनायनि गेजेरजों बेबायदि बुंबाय थानाया उचित जायाखै दिनै बर' हारिनि जेसेबांखिनि आफादफोर दङ पलिटिकेल एन्ड नन पलिटिकेल इनक्लुडिं एबसु बयबो दिनै बुंदों जे माने मोजां खुंथायनि थाखाय गभर्नरनि रुल फैनांगौ BTCआव 3 दानानो जाया मानो 1 दानानो जाया मानो 6 दानानो जाया मानो गभर्नरा सासे निउट्रेल मानसि BPFनि खुंनायाव जोंहा बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो दिनै बेवहाय गोजोननाय गैया जेरैबायदि डेभेलपमेन्ट जानांगौ डेभेलपमेन्ट जायाखै दा बेनिखायनो बयबो लुबैनाया जाबाय माने बावहाय गभर्नरनि मोनसे सासन फैनांगौ BPFआ बेखौ सानदों नामा दा बिथांमोना जिहेतु गभर्नरनि जुदि सासन जायोब्ला बिथांमोननि जि माने केलेंकारि खालामनाय बेखौ बेनि थाखाय माने हयथ' शास्ति मोननो हागौ होननानै बिथांमोनावथ' गिनाया दंखायो मानसिया जेब्ला सिखाव खावो अब्ला गावनो हारसिं गिखायो दा पुलिसा फैदों होननाय खोनाब्लानो पुलिस फैयाबो खारखायो सिखाव खावग्रा मानसिया दा हयथ' बेबायदि माबा मोनसे दाय मावदों खोमा आरो सासपेक्ट जायो दा नङाब्ला मानो एसेबां गभर्नर रुलखौ गिनांगौ बुंनांगौमोन गभर्नरा सासे नन पलिटिशियान निउट्रेल मानसि बिथाङा सासन खालामनायावलाय सोरहाथ' लस जानो बा सोरहाथ' लाबथो जानो लाबबो गैया लसबो गैया बिथाङा निउट्रेल सासे मानसिया दिनै जोंनि BTCखौ खुंदों बेखौ जोङो बयबो पलिटिकेल नन पलिटिकेल हान्जाया माने जों वेलकाम खालामनांगौ जेब्लासिमहालागै इलेक्शना जाया गभर्नरानो लाथों बिथाङानो निउट्रेल मानसि दा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनो BTCखौ गथायनानै होयोबा बेथ' थिग जानाय नङा बे जास्टिस जानाय नङामोन दा बेनिखायनो जों सानदों बेयाव माने जास्टिफिकेसन जादों जास्टिसनि खामानि जादों संबिधानखौ मान होनानै खामानि मावनाय जादों आरो गभर्नरखौ जोङो बयबो माने BTCनि सुबुं हिसाबै आरो आं हरसिया समस्तिनि सासे बिजाथि हिसाबै आङो बारे बारे वेलकामसो खालामबाय थादों बिथांनि खुंथायखौ आरो एलायन्स जानाय जायाथ' जोंनि माने पलिटिकेल पार्टिनि हाइकमान्डनि खोथा थाबाय ओरैनोथ' दासिमबो जेनेबा स्टेटआव आरो सेन्ट्रेलाव बिथांमोनजों जोङो दासिम एलायन्सनि जि माने धोरोम बेखौ फालिनानै दङ खिन्थु एलायन्सखौ भायलेसन खालामदों बिथांमोना मानो होनना बुङोबा दिनै गाहाय लेभेलाव BJPनि सासेबो मेम्बार सोद्रोमाफोरनो बिथांमोना माबा मोनसे अधिकार होनोनो गोसो जाया अब्ला जोङो बेवहाय कुइसन खालामबाय जे एलायन्सआ आसलते BTCआव दंना गैया दा एलायन्सआ गैया होननानै गावसोरनि चेयारमेनफ्रानो बुङो जायनि कारनाव BJPनि न'खरनि मानसिनो मुसारि गांसे कम्बल गांसे बिसोर होनो गोसो जाया इभेन माने जब कार्डनिफ्राय नामखौ दाननो नागिरो माइरंनि जिथु रेशन कार्डनिफ्राय बिसोर नामखौ दाननो होनो नागिरो अब्ला बिथांमोननि जिथु मेन्टेलिटि आरो बिथांमोननि जि खामानि मावनाय एटिटिउड बेखौनो जों बुजिबाय जे बिथांमोना BTCआव माने एलायन्स लुबैया जायनि कारनाव ओरैनो आंनाव बेबायदि दासिम माने भार्बेल कमप्लेन गोबां दङ खिन्थु आङो माने डाटा बेबायदि कालेक्ट खालामाखै दाखालि मोनसे आं एग्जाम्पल होनो नागिरदों जोंनि सासे BJPनि तामुलबारि VCDCनि आन्डाराव BJPनि सासे सोद्रोमा आइजो बिथाङा ओरैबायदि गोरिब आइवेनो गंसे दंमोन बेबो बायनाय बिथाङा न' गांसेल' दङ हाया दब्लायसेबो माने आबाद मावनो थाखाय गैया दा बिथाङा APL कार्डबो गैया BPL कार्डबो गैया
बा नैबे नेशनेल फुड सिकिउरिटि एक्टनि आन्दाराव जिखिनि माने रेशन कार्ड राननाय जादों बे कार्डआबो बिथांनाव गैबावा दा बेबायदि मानसिफोरखौ बासिनानै सेलेक्सन खालामनो थाखाय GRS गावबुराफोरखौ दायथ' होनाय जादोंमोन नाथाय खेबथाम खेबब्रै खावलायसेयावबो बिथां आइजोनि मुंखौ बिथांमोना दाननानै होदों जेब्ला BDOखौ बुंहरनाय जाबाय जेब्ला MP जोंनि मंगलदै समस्तिनि बिथांनो कमप्लेन हरनाय जाबाय जेब्ला माने GRSखौ बुंबाय नोंथांनि सायाव माने FIR होनाय जागोन बायदिसिना खोथा बुंनायजोंसो बै आइजोनि मुंखौ बिथांमोना थिसनदों आरो बिथांमोना ओरैबायदि बुंबावदों सासे GRSआ आं दिनै मुं लाला जे नोंथांमोना BJPनि मानसि नोंथांमोना मोना अब्ला बिथांमोननि जिथु एटिटिउड जों बेखौ दिनै बुजिनो हाबाय जे थारैनो बिथांमोना जोंनि गाहाय लेभेलनि गोरिब गुन्द्राफोरखौ बिथांमोना माने सोबख'नो नाजायो आरो दा बेवहायनो सासे GRSआथ' गभर्नमेन्ट एमप्लयिसो बिथांमोना निउट्रेल अबजार्भ खालायनांगौमोन दा दिनै सोरखौबा होनाय सोरखौबा होयो सोरनिबा नाम दानै बै दिनै माखासे गाज्रि खान्थि गाज्रि गोसोनि थाखाय दिनै BJPआ माने केन्डिडेट होनो गोनां जादों होननानै आं सानो नैबे बेलायावहाय थारमाने बे खोथाया नंखायबो नङा जे BPFनि दिनाव बिथांमोना माने एपइन्टमेन्ट मोननाय दा बिथांमोनखौ माने सानफ्रोमबो हुलि गुलि चेयारमेनफोरजों खामानि मावो नालाय दा बिथांमोननि साननाय हनायाबो बिसिनि बायदिनो जायो माने दिनै जोङो गोबां जायगायाव नुदों बेहायल' नङा हरिसिंगानि बादैबो गुबुन गुबुन जायगायाव सारा जोंनि BTC ओनसोलाव जों खोनादों जे बिथांमोना बिसिनि फेभराव थानानै खामानि मावनाय बायदि नुयो आरो बिथांमोनजोंसो सामलायजानाय बायदि नुयो एखमबा दा बेनिखायनो बिथांमोना जिहेतु गभर्नमेन्ट एमप्लयि साखरिया रेगुलार नङा थेवब्लाबो टेम्परारि माने कन्ट्रेक्चुयेल खामानि मावना दं बिथांमोना थेवब्लाबो बिथांमोना जिहेतु गभर्नमेन्ट एमप्लयि हिसाबै निउट्रेल अबजार्भ खालामनानै निउट्रेल जाहाथे इन फिउचाराव खामानि मावलाङो आं बेनि थाखाय माने खावलायदों नङाबा भबिष्यताव जोङो बिथांमोननि सायावबो आयेनगत भाबै बेबस्था लानो गोनां बायध' जाहैगोन हरिसिंगा समस्तियाव गोबां जेंना दङ दिनै जेराव हरिसिंगा प्रपार हरिसिंगा बेवहाय मोनसे डेभेलपमेन्ट ब्लक जोङो 10 बोसोर सिगांनो बेखौ माने अफिसियेलि खामानि मावदोंमोन आं दुलाराय बर' फरायसाफोराव थानाय समाव लकेल MCLA कार्तिक चन्द्र बर' दंमोन बै समाव दा बेखौ मोजां रोखोमै मावफुंनो हायाखै हरिसिंगायाव दिनैसिमबो माने नेसनेलाइज बेंक मोनसेबो गैया ATM मोनसेबो गैया जायनि थाखाय जोंनि बे जायगानि मानसिफ्रा माने गोबां गोजान गोजान जायगायाव थांनो गोनां जायो बावहाय जोंहा मोजां इडुकेसनेल इनस्टिटिउसन गैया दासिमबो माने प्रभिन्सियेलाइज कलेज गंसेबो गैया हरिसिंगा समस्तिनि आन्दाराव दा बेनिखायनो आं सानो बेबायदि मावनांगौ गोबां दङ हरिसिंगायाव फायार ब्रिगेड गैया ओरैबो 15 किल'मिटार ओरैबो 15 किल'मिटार सोनाबा 15 माने सानजाबो 15 किल'मिटार जायो डिस्टेन्सआ गोबां जायो दा बेबायदि फायार स्टेसन जोंनो मोनसे नांगौ लामा दालांनि कमिउनिकेसना थिग नङा आंनि गामियावनो दिनैसिमबो दालां गैयिनि थाखाय गोबां फरायसा फरायसुलिफ्रा माने खस्थ' जानो गोनां जायो बेयाव आनएमप्लयमेन्ट जेनेरेसनखौ फोजोबनो थाखाय मोनसेबो ट्रेनिं इनस्टिट्युट गैया दा आं सानो आं देरहानानै फैयोबा जोंनि यां जेनेरेसनखौ लामा दिन्थिनो थाखाय जोंनो मोजां मोनसे ट्रेनिं इनस्टिट्युट स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं इनस्टिट्युट दा बेबायदि जोंनो नांगोन आङो बेफोरखौ मावफुंगोन होननानै सानो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जोङो प्रपार डाइरेक्सनाव लांनांगोन हाजार हाजार सेल्फ हेल्प ग्रुप दानाय जाबाय नाथाय बिथांमोनखौ मोजां खामानियाव माने स्किल डेभेलपमेन्टनि खामानि बिथांमोनखौ मावहोनाय जायाखै दासिमबो सरकार थासान्दियावबो दा बिथांमोनजों ट्रेनिंनि गेजेरजों जोङो साफा साफा माने स्किलफुल साफा मानसि जाहाथे बिथांमोना गावबा गावनि माने लाइफआव थांनानै थानो हायो बेबायदि माखासे माने बेबस्था राहाफोरखौ आं खालामनो सानदों आरो जोंनि आबादारिफोरनि बाथ्रा फैयो आबादारिफ्रा दिनैथ' सोरबा स्प्रे मेसिन मोनो सोरबा मोना सोरबा माने बेगर जोलैफोरखौ समाव मोनो समाव मोना दैनि राहाया मोजां नङा आबाद मावनो थाखाय बायदिसिना इरिगेसन सिस्टेमफ्रा जोंनाव माने थिग जायाखै दासिमबो लामा दालां कमिउनिकेसननि बाथ्रा फैबाय दा बेबायदि गोबां माने समस्या दङ बे समस्याफोरखौ आङो देरहाखांनायनि उनाव रायजो राजानि थाखाय आङो मावनानै होगोन आरो मावनो थाखायनो ओंखारबोखादों आरो गिबियावनो आङो सानदों जे आङो सासे केन्डिडेट दायो BJPनि खिन्थु आंनि थांखिया जाबाय देरहानायानो जोबनाय नङा बा देरहानायानो आंनि मेन उद्देश्य नङा देरहानायनि उनाव रायजोनि खामानि मावनायसो आंनि मेन थांखि खिन्थु गुबुन गुबुन केन्डिडेटफोरखौ नुदों जास्ट बिथांमोना MCLA जानो EM जानो थाखायल' इलेक्सन गेलेयो खिन्थु आंनि थांखिया जाबाय गिबियावनो रायजो राजाफोरखौ आङो माने रायजो राजानि खामानि मावनो थाखायसो रायजोखौ सेवा खालामनो थाखायसो आङो माने दिनै इलेक्सन गेलेदों बे खोथाखौ दिनै नोंथांनि सिगाङाव फोरमायबाय आङो जोबनायाव मोनसे खावलायनो सानदों जोंनि जितु COVID-19नि लकडाउन सोलिगासिनो दङ जोंनि साफ्रोमबो समस्तिनि माने रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो सांग्राङै थायो आरो गावनि न'आवनो रैखाथि गोनां जायगा हिसाबै गावनि न'खौनो बयबो सायख'ना लायो आरो साखोन सिखोनै बयबो थाथों साखोन सिखोनै थानो हानाया जोंनि देहानि थाखाय मोजां बा गावनि जिउनि थाखाय मोजां बयबो जाहाथे मोजाङै गावनि न'आवनो थानानै माने राजखान्थिनि खामानिखौ जाहाथे मावो
आरो कड अफ कन्डाक्टआ दासिमबो सोलिगासिनो दङ लोगोसे लकडाउनाबो सोलिगासिनो दङ जाहाथे माने कड अफ कन्डाक्ट लोगोसे लकडाउन बे मोननै जिनिसखौ जाहाथे बयबो मानिनानै सोलियो रावबो जाहाथे भायलेसन खालामा आङो बयबो जोंनि बिजेपिनि मावथि जोंखौ हास्थायग्रा गासैबो रायजो राजा जोंनि कर्मिफोरखौ आं खावलायबाय जाहाथे न'आवनो थानानै बेखिनि खामानिखौ मावो आङो बेखौनो बयनिसिमबो खावलायबाय जाहाथे रावबो सरकारनि खावलायनायखौ जाहाथे भायलेसन खालाया आरो देरहाहोनायनि थाखाय बयबो न'आव थानानै खामानि मावगोन जोङो दिनैनि तारिखाव ससियेल मिडिया आरो लोगोसे मबाइल टेलिफननि गेजेरजों जों गोबां खामानि मावनो हायो जाहाथे बे खामानिखौ बयबो जोंनि पार्टिनि बिबानगिरि लोगोसे रायजो राजाफोरा न'आवनो थानानै मावबाय थायो आं बेखौ खावलायबाय आरो जोंनि बिजेपि अरसिया समस्थियाव देरहाखागोन रायजो राजानि लुबैनाय आरो रायजो राजाया लुबैयोबा बेखौ रावबो होबथानो हाया देरहानाया सियर होननानै आं सानो आरो बयखौबो खुलुमनानै